बैसागु बोथोरा सफैहांबाय, दाउ खौवौआबो गाबबोबाय, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआबो रंजाहैगौ। बैसागु बोथोरखौ बरायनायजों लोगोसे बैसागु बोथोराव मोसानो बादायलायनो बयबो सेंग्रा सिख्लाफोरा लोब लोब ओंखारनानै बर'नि खाम, सिफुं, जथा, सेरजा लानानै सोलोंगासिनो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि फुब नावकाटा बाथौ थानसालिनि लांगोनायाव बैसागु बोथोराव मोसानो बादायलायनो थाखाय बे गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बयबो लोब लोब ओंखारनानै बैसागु मोसानाय सोलोंगासिनो। सिख्लानो लोंफैनानै रिंखांहोबाय बर' गामियाव खाम सिफुं सेरजा देंखो। थाकानकाटा गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बोसोरफ्रोमबो बर'नि दामजु खाम, जथा, सिफुं, सेरजा, हारमनियाम लानानै मोसाबोनाय बायदिनो देग्लायबो मोसानो साखाफारा जादों। बोसोरफ्रोमबो गुबुन गुबुन जायगाफोराव मोसाहैनानै गोबां बान्था लाबोनो हानाय बायदि देग्लायबो खालामनो थाखाय साबसिन मोसानाय सोलोंगासिनो। सोरबाफोर थाकानकाटा गामिनि मोसानाय हान्जाखौ लिंहरनो सानदोंब्ला 7896933554 होखानाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन होननानै फोरमायदों। गोमो गाबनि दखनाजों गोजा गाबनि फास्राजों बेसेदि। आं थाकानकाटा गामिनिफ्राय जोंनि थाकानकाटा रैसुमै हारिमु आफाद जोंनि बैसागु हान्जानिफ्राय आं बुंदों। दिनै जोंनि बैसागु जोङो रंजाबोनाया दिनै जों सिगांथ' मोसाखादोंमोन, बाट देग्लाय आं मोननाय हिसाबै 4 बोसोर जाबाय आरोना देग्लायो। ज' बिदिनो जोङो दा गासैबो गाजा गोमजायै रंजादों, मोजां मोनो आरो बिदिनो जोङो अराय सम आरो इयुनावबो जों बिदिनो रंजालांबाय थागोन। नङा, दानि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा गासैबो ज' ज' ओंखारनानै जुदि जोंनि बैसागुखौ फोथांनानै लाखियोबा जोबोद मोजां जागोन, आं बेखौ खावलायो आरो गासैबो रंजानांगौ। जिहेतु बैसागु फोरबोआ जोंनि बर' हारिनि आंगो फोरबो बैसागु फालिथाय। गोदान बोसोर रंजालि बैसागुनि जोंनि मागुरमारि फुब नावकाटा थाकानकाटा सुबानिफ्राय बैसोगोरा आरो उन्दैफोरनिसिम अननाय आरो मान बावनायखौ जासिग्रोनाय थाबाय। देग्लाय 2024 गोदान बोसोरनि जे रंजालि बैसागु फोरबो बेखौ गाजा गोमजायै बरायनायनि मुङै जोङो आवगाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोङो रंजालि बैसागुखौ मोजाङै बरायनो थाखाय आरो गुबुन गुबुन जायगायाव जोङो बादायलायनायाव बाहागो लानो आरो दिन्थिफुंनायाव बाहागो लानो थाखाय साखाफारा जादों। दा बे लेखा हिसाबैनो जोङो थांनाय साननैसो सिगांनिफ्राय दिनैसिम जोङो रिहार्सेल एबा सर' खालामगासिनो दङ। बैसागो मेथाइ गुबुन गुबुन मेथाइफोरखौ जोङो सर' खालामगासिनो दङ। जोङो फोरमायनो लुबैयोदि जोङो थाकानकाटा सुबा हिसाबै थाकानकाटा रैसुमै हारिमु आफादा 1997 मायथाइनिफ्राय गायसनजानानै दिनैसिम 2024सिम 27 बोसोर जाबाय। 27 बोसोर जानायनि उनाव गेजेराव हयथ' बोसोरसे बोसोरनै जोङो थाथ'दोंमोनब्लाबो थेवबो जोङो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो नारा नाथाय जुजिबोदों, जोङो नागारनानै दोनथाराखै। थांनाय बोसोरबा सिगांनिफ्राय फिन खेबसेबाव जोङो नाजाबावनानै दिनैनि नैबे अबस्थासिम जोङो सफैनो हादों। थांनाय बोसोरफोरावबो जोङो गुबुन गुबुन जायगायाव बादायलायनायाव बाहागो लादों, बादायलायनानै जोङो माखासे बान्थाखौ मोनबोनो हादों, जेरै साबसिन बैसागो हान्जा, साबसिन बैसागो सिख्ला, साबसिन बैसागो सेंग्रा, बेबायदि बान्थाखौ जों मोनबोनो हादों। जोंनि हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो नारा नाथाय जुजिबोदों। जोङो दुखु गोनां बाथ्राया नैबेनोसोदि जोङो जोंनि हारिमुखौ फोथांनो लाखिनायाव जोंहा गामियाव गोरिब न'खर गोजा हिसाबै जोंनि आखायाव थोजासे रांखावरि गैया, जायनि जाहोनाव जोङो जोंनि बर'नि जिखिनि आंगो दामजुफोर बेखौ जोङो थि खालामनानै लानो हायाखैमोन। बे लेखायैनो जोङो जोंनि माखासे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनाव एसे अनसुंथाइ मोननो थाखाय जोङो आर'ज गाबहैदोंमोन, नाथाय बिथांमोना हयथ' नैबे समाव जोंनो अनसुंथाइ होनायनिफ्राय एसे आद्रायनानै दङ। जों जेबो दुखु मोनाखै बिथांमोनखौ। थेवबो जोङो थांनाय बोसोराव
नाजासे नाजानानै खमैबो जोङो बादायलायनाय आरो बेबायदिनो दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खमैबो 1 लाखनि बांसिन रां आरजिनो हानानै दा बे माने रांजोंनो जोङो दिनै जोंनि जिखिनि दामजुफोर बे दामजुफोरखौ जोङो जगार खालामनानै लानो हादों बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रा दा आङो खावलायनो लुबैदों रायजो राजा नोंथांमोना अनसायगोन आरो अनसायनानै जोंखौ अरायसम थुलुंगाखां होगोन आरो जोंनि बर'नि आंगो हारिमु बेखौ फोथांना लाखिनाया निस्सय नोंथांमोना जोंनो मदद होगोन बेखौ आङो मिजिंथिबाय कन्टेक्ट नाम्बार लानोब्ला आं बुंनो लुबैदों नैबे समाव 7002610486 बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामोबाबो नोंथांमोना जोंनि बैसागु हानजाखौ मोननो थाखाय जगाजग खालामनो हागोन आरो जोङो बादायलायनायावबो बाहागो लायो आरो लोगोसे जोङो दिन्थिफुंनाय जायखौ एक्जिबिसन होननानै बुंदों बे एक्जिबिसननि थाखायबो जोंखौ माने हांख्रायनो हागोन आरो जोङो भुबनावकाटा मागुरमारि टकनकाटा सुपायाव जोङो जोंनि दिननिफ्रायनो बे जोङो हारिमुखौ बर'नि हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जोङो नाजाबोदों आरो दिनैहाय जोंनि गामिनिनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे हारिमुखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय ओंखारबोदों नाथाय एसे दुखु गोनां बाथ्रा जे गोबां ओनसोलाव बे बर' हारिनि हारिमुखौ जोङो दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनलिया बेनिखायनो जों बयबो रायजो राजाखौ जोङो खावलायो दे जों बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बयबो नाजानांगौ आरो बे हिसाबैनो बेबायदियैनो जोङो जोंनि गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंखौ नुनानै बिथांमोनाबो माने बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय माने गोग्गोमै बिथांमोना गोसो होदों आङो दिनैहाय मा बुंगोन बिथांमोनखौ जोबोरै थुलुंगा होदो जोङो जोबोरै मदद होदो जोङो माने रांखान्थियारि बा जोङो बा जेबो दामनाय देनाय बा जों मेथाइ खननायाव जों बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होयो लोगोसे बिथांमोनाबो माने नाजागासिनो दङ साबायखर थाबाय दिनै बेखिनिखौनो बुंनानै आं एसेयाव কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনভাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ